मोनसे गोदान ब्लग फैलायबाय। दिनै आङो दुब्लियाव फैदों। नै दुब्लिनि नाजाराया। आङो मानो थाखाय फैदों बेखौथ' सानबाय थादों। माना मुनि खानो नै आरो दंबावोसो नै देन्जार माना मुनि दंखायो नै बेयावबो दं। बुरजा गाखोनो हालायलाय नै ओमफ्राय आंनि सायाव जाखो खानस्रिफोरदो नायलांबाय थाबानो जाबाय, स्किप खालामनाङा आरो ओइथिंबो खासोदों। खाखानबा फै आंजोंबो। खा रहा हूँ। ये देखो थोड़ा सा मिला है और यहाँ पर बहुत सारा आयु। देखो फ्रेंड्स, मुझे माना मुनी बोलना नहीं आता हिंदी में। माना मुनी को हिंदी में क्या कहते हैं कमेंट में बताओ, पोस्ट कमेंट में। चलो देखो भाई माना मुनिखौ खाखांबाय। थ'दो थाबायहैनोसै दा। मिनि जादां। Makobar. Ini nama mana? Kelas apa ya? Kelas 3. Masuk. Mana kore deh? Kore nani magang nggak? Engineer juga. Mulia. Friends, biar lama. Bikin Udalguri side, bikin Rota side. Dah, angga bayi dongkang dengar, biar bagi dah nama dia ada. Tiga. Friends, bibi sampai tanya.
ya.